जों दा बङाइगावआव थांदों खारबाय जनिकर ओमफ्राय मा नाममोनलाय ना दं लिना जनिकर लिना ओमफ्राय जोङो बङाइगावआवहाय थांनो नै दासो 5टा जाखाबासो जों थांनो ओंखारबाय आरो लिना बिफाबो ओमफ्राय लिना बिमाबो ओमफ्राय जनिकरबो जों मानो थांनो नागिरदों दे रायजोफ्रा मोनथियोब्ला जनिकरा गुस्थियाव सैमाजों अफ्लं जादों खाजा जानायावहाय जनिकरा गुस्थियावनो सैमाजों अफ्लं जादों नालाय ओमफ्राय जनिकरखौ बिजि थुहैनो लांनो नागिरबाय जोङो बङाइगावआवहाय दा जों कुसुगाव मोनबाय ओमफ्राय जोङो रौना होसिगोन आरो बङाइगावआव बे जाबाय कुसुगाव हस्पिटाल बेवहायनो दंफैयो आरो माने दिनैहाय माखासे गथ'फोरखौहाय सैमा अरदों बे सैमा अरनाय गथ'फोरखौ बेवहाय बिजि थुनो लाबोदों आरो ओमफ्राय दा जोङो मोनसे बिजिनि थाखाय गुबुनावहाय थांनाय जासिगोन बेल खाथेनानै लाखाबाय रावबो जेबो खालामनो हायैनि दा बिरसिगोन ड्राइभाराबो होखाबाय नै बेला होखादो ड्राइभाराबो आसरित लोगोफोर माबायदि मैयानि सानावहाय जानानै थांनाय आरोखि मासे सैमा बबेनिफ्राय फैनानैहाय बेबायदि मानसिफोरखौहाय अरलाबायफैदों आरो दा मोनसे दखाननिफ्राय सासे गथ'खौ ओरैबायदि अरनानै गारबोबाय जे गुस्थियानो गब्लंलायखादों आरो सैमा अरनायानो गुस्थियानो थब्लं गब्लंलायखादों गन्थं खनानिफ्राय ओमफ्राय दा बे मानसिखौहाय जोङो बिजि होनो थाखाय कुसुगावहाय लाबोदोंमोन आरो ओमफ्राय कुसुगावहाय लाबोनानै गंनै भेक्सिनखौहाय होनो हानाय जाबाय कुसुगावहाय ओमफ्राय गंसे भेक्सिनखौहाय मोननाय जायाखिसै डाइरेक्ट जोंखौ लवार आसामाव फाथायहरबाय आरो बे भेक्सिनखौ लवार आसामाव मोनो होननानै नाथाय बे भेक्सिनखौ जोङो लवार आसामावहाय मोना जोङो दा थांगासिनो आरो माने आरो बे सैमानो सराइबिल बाजारसिम खारबोनानै बाजार गेजेरावनो सानै मानसिखौहाय अरफैबावदों आरो सासे हिन्जावसा गथ' आरो सासे हौवासा गथ' हौवासा गथ'खौ ओरैबायदि अरदों खाफाल ओमफ्राय गुस्थियाव बेफोरबायदि अरलाबायदों आरो ओमफ्राय हिन्जावसाखौ उदै आरो आखाइयाव बेबायदि अरदों ओमफ्राय दा जोङो बेबायदि जों बङाइगावआवहाय फैबाय आरो जोङो लवार आसामावहाय हाबहैसिगोन मुलिखौ मोनोना मोना दा बे भेक्सिनखौहाय 24 घन्टानि गेजेरावनो थुथारनांगौ जानायलाय जोङो इमारजेन्सि लानानै फैबाय आरो जोङो हरब्लाबोनो मोनाब्लाबोनो जों बे जेरावखिया मोना नागिरनानैब्लाबो जोङो भेक्सिनखौ होलांगोन आरो दा बेनो थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो हटेल मामानि आन्दाराव बङाइगाव टाउन जों दा बङाइगावआव सफैबाय ओमफ्राय मोनानि सिनारि नायदो बाजारा इउनिभार्सेल स्टुडिअ बड़ा गाड़ी दामी गाड़ी luar Assam जों दा सफैबाय गारि पार्किंआवहाय जोङो दा सफैबाय नै हा
mobile number. Double nine. 995. Oh deh nomor. जोङो दा सफैबाय. ओमफ्राय नै सैमा हरजानाया मानसिया खोनाया गुस्थिखौनो अफ्लंदों नामा खावलायखौनो दासो सफैदों नै दाबो बिजि गंसे लानानै थाङोमोन गावजोंहाय बिजि गैया नालाय ओहो मा खालामनो जोङो लवार आसामाव फैबाय लवार आसामाव ओमफ्राय मेडिसिनखौनो मोनबावाखैसो ओमफ्राय दा मोनसे मदन महन फार्मासि होननाय दङ जाहैबाय बेवहाय जोङो नागिरनो थांनोसै आरो मदन महन फार्मासि बेवहाय मोनगोन होननानै बुंदों जोङो थांग्रोनोसै मोनोना मोना मोनाबाथ' मा खालामनो बिनिफ्राय आगरालायावहाय नायलांसै बहाय गैयाबा गैया माथो खालामनो जोङो दा बङाइगावआवहाय गिदिंनानै मुलिखौनो जेरावबो मोनाखिसै आगस्टिनावबो नागिरबाय लवार आसामावबो नागिरबाय फार्मासिफ्राव नागिरजोब्बाय जेरावबो मोनाखिसै नालाय ओमफ्राय दा जोङो काजलगावआवहाय फैबाय आरो काजलगाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव हाबफैबाय दा बेवहायबो मोनथ'वाखै मोनगोन बायदि होननानै बुंदों दसे नेथ'नाय जाहैबाय आरो दसे नेथ'नो थिनदों दसे नेथ'नानै मा जायो फाइनाला खालामना थांसै आरो दसे जिरायनानै नेथ'बाय जोङो मोनसे मेडिसिन ओरैबायदि नागिरबाय जोङो सारा बङाइगावखौनो गिदिंजोब्बाय अब्लाबो मुलिखौनो मोनाखिसै मेडिसिनखौनो ओमफ्राय उल्था गिदिंना फैफिननानै काजलगावआवहायसो सिभिलावसो मोनफैबावबाय आरो डाक्टरा सिभिलावसो जाजोब्बाय लवार आसामावबो मोनलायबावाखिसै ओमफ्राय गिदिर फार्मासिफ्रावबो मोनबावाखिसै ओमफ्राय सिभिलाव मोनफैबाय आरो बे मेडिसिनखौहाय ओमफ्राय जोंना गासिबो खामानिया जाजोब्बाय आरो ओमफ्राय जोङो दा फैफिननानै दा टाइमा हरनि 9:30 जाबाय नै ओमफ्राय 9 जाबाय नालाय जों मोनानि जानायखौहाय ग्रिन फेमिलि रेस्टुरेन्टआवहाय जोङो ओंखाम जानानै थांनोसै आरो दा बेनो